नङा। माइसि साइस नुथारखोब्रा आंखौलाय खानाय गोजा जाथि लानायजों। कलेजाव माला थांनो मोनगोन, माला कलेजाव गाहैनो मोनगोन, उसुखुथु मोननायानो फाग्ला जालायबाय आं। आयौ एमावाबा आयै सोर सावनानै होखो आबा नोंनि खानायखौलाय? हा सोर सावखो? आंनि खानायखौलाय सोर सावनांगौ जाखोब्रा आयै? सावाखैलै रावबो। आयै खानायखौ सावाखैबालाय माथो खानायानो खामजोब्बाय। बोरै जाखो खानायालाय जाथिथि गोजानो? अरखिथां माथां मा खालामनानै लाखो आबा खानायखौ हो? आयै बेयो जाबाय मोनसे फेसन। आं कलेजाव थांसिगोन ना आयै, बेनिखायनो खानायाव एसे कालार होदोंब्रा। गोमो कालार, गोथां कालार आरो एकदमबारे मा होनोमोनलाय फान्थाव कालार बिदिखौ होबावनांगौमोन आरो। खानायाव रंसो लगायदों होमबा? हा खानायाव रंसो लगायनानै लादों मुगै सुगै लेथ्रा फाथ्रा? जलदि गोसोम खालामनोबा खालाम। आं सेंग्रा देरबायलै, आं कलेजाव थांसिगोन। बेनिखायनो आं खानायाव कालार होदोंब्रा, रं लगायदों। मोजां नुदों ना आयै? मुगै सुगै लेथ्रा फाथ्रा मोख्राथां माथां जलदि गोसोम खालामबा खालाम। गोसोम खालाम होनदोंना खानाया? आं गोसोम खालामनो हाया। आं बे खानायखौनो बिराद मोजां नुदों। आं बिदिनो कलेज थांगोन। खालि कलेजाल' खुलिथारथोंसै। एमावाबा खानायखौ गोसोम खालाममाराना नों? हा बेफोरबायदि मोख्रा बायदि खानायखौ लानोसै बा खानायाबो सिगांथिं दायनै फैलायलायथारदों। हा मेगनाबो खोबथेजोबलायनाय। लामायाव सौग्रुना गोलैबा मा जानांगौ जाखो? आयै बेफोर फेसनसोब्रा, दानि जुगनि गोदान निब्बिफोरनि निब्बाफोरनि साफ्राफोरनि साफ्रिफोरनिब्रा। मालाय खायसे हौवासाफ्रा मालाय खानायखौ हासिबफोरबायदि सिदा लालायबावोसो। नोंलाय नों हा खफ्रिथां माथां मा साइसनि खानाय लाखो नोंलाय? हा मा साइसनि रं लगायना लाखो? मानसिनि फिसा बुंला बेखौ, मोख्रानिसो फिसा। मा होनलाबायोब्रा आयै? मानो मोख्रानि फिसा जानांगौ जाखोब्रा आंलाय? मोख्रानिनो फिसा नोङो, मोख्रायासो जोनोम होनाय नोंखौ। बेनिखायनो मोख्रानि आखल बायदि। जलदि खानाया गोसोम खालामबा खालाम, नङाबा सिरिया खानाया मोख्राफोरनावसो दोनहैगोन आं। आयला होमबा आंनि बिमा बिफाया मोख्रासो होमबा? मोख्रासो होमबा आङो? आं मोख्रानिसो फिसाला होमबा? आयला आंनि मोख्रा बिमा बिफायाबा बबे सिरिया खानायाव दङथाय? आंनि बिमा बिफायाबा मोख्रासो। दिनैसो मिथिबाय आं। दुखुथिया जिउ होननानै ओरैनो बुंमारा आं, मोख्रानि फिसाखायनो। आफाया दिनै मेट्रिकआव पास जादोंबाबो आंनो केटिएम होआखै, DSLR होआखै, आइफन होआखै। आं मानो बुजियासै दे आंनि बिमा बिफाया मोख्रायासो होननानै। आयो आंनि मोख्रा बिमा बिफा, बबे दंफाङाव दङ नोंसोरो? बबे सिरियाखानायाव दङ? आं नागिरनो फैगासिनो नोंसोरखौ, आं नागिरनो फैगासिनो। मानो गारदों नों? दुखुथिया जिउलै आनै, आं दिनैसो मिथिबाय आंनि बिमा बिफाया मोख्रासो होननानै। आं मानसिसो सानदोंमोन आनै। आच्छा नों दिनैसो मिथिबाय होनबा नोंनि नोमफाया मोख्रा होननानै? आं गोदोनो मिथिखायो नोंनि नोमफाया मोख्रासो होननानै। नोंबो मिथियो होनबा आनै आंनि बिमा बिफाया मोख्रासो होननानै? आं दुखुथिया जिउ जामारबाय, दुखुथिया जिउ। हयो कान्त होबा माया हियासु। मोख्रानि फिसाखायनो आइयाबो सिरिया, आफायाबो सिरिया। सिरियाखानायावनो नागिरहैनोसै आं। आयो आंनि मोख्रा आइ आरो आफा। बालनि आलु फान्थाव, आलु कबि, आलु दाउदै, आलु बिलाहि। बाबायसो आं, आलुखौनो खोनासंनो बाबाय आं। है सामफ्रामबो आलु। खालि आलु ओंख्रिल' जानांगौ जायो। आलु दालि, आलु फान्थाव, आलु बिलाहि, आलु दाउदै। माखौबा खालि आलुल' ओंख्रि जाबाय थानांगौ। नंनायनि नङिनि आलुखौनो जानो बाबाय आं। आलु जायैनो आलु बायदि जाबाय आं। खालि आलु। माखौबा? दुलुर नोंल' आलु ओंख्रि जानानै बायाखैब्रा, आंबो बाबाय। नोंनि खानाया मा जाखो? कालार खालामनानै लाबाय आं। कलेजाव थांसिगोन नालाय। मोजां नुदोंना? मोजाङानो नुदों दे। माबालै नोंनि हेफाजाब नांगौमोन आंनो। आंनाव फैसा गैया। साला आं नोंनाव फैसा बिनो नागिराखैना। मानसिफोरा हेफाजाब नांगौ होनबा डाइरेक्ट फैसासो बियो सानो आं। मानोना आंना मानसिफोरा फैसा बिनोसो हेफाजाब नांगौ होननानै बुङो। आं नोंनाव फैसा बियालै। नोंनाव मानो फैसा बिनांगौ जाखो आंलाय? आं नोंनाव आंनि
बापावो सोर जाखोब्रा बेलाय सोर मोख्रा बायदि जाथिथि बेलाय आच्छा आं मोख्रानिनो फिसाला मारोंबा बुजिमारबाय आं बेनिखायनो आंखौ मोख्रा बायदि नुदों एमाव राजासो बियो मालाय खानायाव कालार लगायदों बापावै एमाव राजा जेने थेने थार्ड डिभिजनाव नारा नाथा जुजिनानै मोननायखाय दुगायानो लाख' हाला नामाब्रा नोंलाय दुगाखौ माथो खानायावनो जुरिजेनबाय माथो ओरैनो मेट्रिक पास जादों नामा माबाथ' मोनसे सिन खालामनांगोन मेट्रिक पास जानायनि गोदो स्कुलाव थानाय समाव खानायाव कालार खालामनो मोनामोन मास्टारफोरा रायोमोन दाथ' कलेजाव रायनाय नङाना बेनिखायनो दा गोसो बायदि लागोन आं खानायखौ बरिया बिराद मोजां अखा हाबा साथाखौनो नांनाय नङा मोजां आच्छा नोंसो सानैया बबे कलेजाव एडमिसन खालामनो सानखो आब' दुम्बुआसो मिथिगौ बबे कलेजाव होगोनथाय आं हिनजावसाफोरनि कलेजावसो लानो सानदोंमोनलै गार्लस कलेजाव होगोन ना होआथाय एमाव राजा सिख्लाफोरनि कलेजावथ' एडमिसन मोननाय नङा नों हौवा मानसि नालाय बिनिखायनो बिहामजोफोरनि मिटिं जानाय मेलाव बेवहायनो एडमिसन खालामना होनोसै आं ना मा बुङो बिदि बुंबाय नाङाब्रा मा एसे बिदि बुंथारला आंलाय बिहामजोफोरनि मिटिङावलाय मा खालामनांगौ जाखोब्रा माथो नोंलाय लन थं थं खारनो होनदोंमोननो बिहामजोफोरनि मिटिङाव साला दुलुर मा होनोब्रा गावहानो बिहामजोफोरनि मिटिं जाबाथाय लन थं खारनो होनना बुंनानै लाजिलायबावो एमाव राजानि आखलानो मोख्रानि बायदिब्रा बिनिखायनो नों एमाव राजा बिफाङाव बानानैसो थाहैदो नों बै बिफां फांसेनिफ्राय बै बिफां फांसेयाव एकदमबारे बारबाय था बास्लायबाय था जागोन दे दुलुर थोरा थांनोसै बापावै मानिनांगोन दै एमाव राजाखौबो फार्स्ट डिभिजन मोनफ्लांबायनाय मोनब्लाथ' मा खालामगौमोन गोजौनि बिगुमायासो मिथिसिगोन आरो दाउदै बहा थांनो नागिरदोंलै सोर लोगो मानो सिनाया नोंनि गासैबो फेसबुकनि फ्रेन्डफोरखौ नायजोब्बाय आं आरो नोंनि इन्स्टाग्रामावबो नायजोब्बाय आं नों सोरखौ फल' खालामा बुं बिसोरनि मादाव सोरखौ लोगो हमैनो नागिरदों नों माथो जानो गोनां जिउनि अनजालिना नों आंनि नाथाय आंथ' नोंखौ ब्रेकआप खालामाखैना नोंसो खालामदों आरो ब्रेकआप खालामनाया सानैनिबो गेजेराव ब्रेकआप खालामलायनाय जानांगौ मिथिबाय गोसो थोलायनायावबो सानैजों गोसो थोलायदों जेब्ला आरो ब्रेकआप जानायाबो सानैजों ब्रेकआप जालायनांगौ सासेया ब्रेकआप खालामबा जायाना आं मानियाना नोंसो आंखौ ब्रेकआप खालामदों नाथाय आंथ' नोंखौ ब्रेकआप खालामाखैना सोर नोंनि बयफ्रेन्डआ बै हारसा सेंग्राया नङा होमबा बुं हारसा सेंग्राया ना ओइ नों आंनि दाबो गार्लफ्रेन्ड ब्रा आरो मोजाङै खोन्था नों सोरजों लाइन मारिनो थांनो नागिरदों आरो आं नोंखौ हगार हरनो हाया आरो दाथ' नों दा अमा राजानिफ्रायबो पारमिसन मोनबावबायसो बिनिखायनो नों आंखौ थुख्रायनो हालाथ' हगारा नों आंनि गार्लफ्रेन्ड आं नोंनि बयफ्रेन्ड बिनिखायनो आं नोंखौ रावजोंबो लाइन मारिनो होनो हाया रागा जोंना मा जानो आं नोंनि बयफ्रेन्ड बेखौ गोसोआव लाखि जेरावबो जराखौल' नुसनथारो बे आंनि मार्बल गरनैया आं हगारा आंहा नों दा अमा राजानिफ्राय पारमिसन मोनखादों मालानिफ्राय बिदि जाखुमालायखो नोंसोरलाय नुबायना दाउसो बेलाय बोरै आंखौ हमथानो नागिरदों फफिरामा आंलाय माथो बुंबावनांगौ जाखो दे नोंबो हारसा हौवाजों खारफानो नागिरदों नालाय बेनिखायनो नुबाबो नुवाखै बायदि थांनोसै आं बाय बाय आंहा बिउटि पार्लाराव दिनै फार्स्ट दे मिथिबाय थफिराम हगाराना नों लामाखौ हगारा नों मोजाङै खोन्थायाब्ला आं हगारा नों सोरखौ लोगो हमनो नागिरदों बेखौ खोन्थाबासो आं हगारगोन आं आंनि लोगोखौ लोगो हमैनो नागिरदों होनबायना सोर लोगो मा मुं थाङाबो आं नोंनि थाखायनो जेरावबो थांनो मोना हारसा हौवाजों लाइन मारिनो नागिरग्रा आंखौ मिन्थिया सानदों नों नोंखौ आं आंनिसो खालामगोन ब्रा बिदायानो आंनो पारमिसन होखाबाय जेब्ला बिनानावालाय बहा खारग'नानै गबावनोब्रा नैबे टपिक गेल्लानिफ्रायलाय ओइ दाउदै नोंखौ मामलेट खालामगोन आं मामलेट आइ सोमस्रि दिनैसो बेसेबा गोबावनि उनाव फैथारदों माबाफोरसो जादों नामा न'खरफोराव फै फै सिङाव जिरायफै आयै मालाबा फैफिनसिगोन दे दिनै जिरायथ'ला आं माबा मोनसे खामानिनि थाखायसो फैदोंमोन देलाय बुंलाय मा खामानि फिसा आयै नोंनाव फैसा दङ नामा आंनो एसे फैसानि गोनांथि जादोंमोन
जोंलारिखौ कलेजाव एडमिसन खालामना होनोबो नांगौमोन आरो माखासे फिसा फिसा बुस्थुफोर बायनोबो नांगौमोन आयै। आयै फैसायानो गैया, थानाय मोनब्ला हरथारगौमोन आं। हनै नोंनानावा PhD नि थाखाय लाहार फाहार खालामगासिनो दङ, बेनोबो गोबां रां नांगौ जादों। दाखालिसो लानानै थांलायबाय। नंगौ नामा? दे, बिनि फरायनायावबो जोबोद खरसा नांगौ नङा होमबा? सानस्रि फिसा, आं नोंखौ गावनि फिसा महरै मोनदोंब्लाबो मोजाङैनो अननायखौनो होनो हायासै। आं नोंसोरखौ गासैखौबो मोजां मोनजोबो, थफसि, हांग्रिमोनदि आरो नोंखौबो, आरो नोंनानाव फामेखौबो। आयै, नों बेफोरखौ बुंलायलायनाङा दे। नों जोंखौ जोबोद अनो आरो आं नोंखौ गाज्रि मोना आंखौ हेफाजाब होनो हायैनि थाखाय। नाथाय नों फामेखौ जोबोद मोजाङैनो लाखिगासिनो दङ, आइनि अननायखौ होगासिनो दङ। बेनिखायनो नोंनिसिम रोजा रोजा साबायखरसो जासियो आं आयै। फामेखौ नायलांदो आरो, फामेयाबो न'आवनो दंफैखायो। दंफैयो होमबा? फामे, ओइ फामे, आब' सानस्रि, आब' सानस्रि, माबोरै दङ नों आब' सानस्रि? आं मोजाङैनो दङ, नोंलाय? गुमैया जौ लोंनो गारबायना? बेलाय बहा जौ लोंनो गारनो? आरो जोंलारियालाय मेट्रिक पास जाबायना? बहा एडमिसन खालामगोन बेखौलाय? बेखौनोथ' सानदों, बहा एडमिसन खालामनाय जायोथाय? आब' बिदिनो गसंना थाबाय थासिगोन नामा? फै न'सिङाव हाबफै। नांथ'ला दे फामे, आं न'आव थांनोसै। न'आव गोबां खामानि दं। सिबाय सोमस्रि। आयै, मा जादों आब'? माबाफोर जादों नामा? माथो बुंबावनो, फैसा नागिरनानै फैदोंमोन, नाथाय आंनाव फैसा गरसेबो गैया, बेनिखायनो हरनो हायासै। फैसा नागिरनानै फैदोंमोन? आंनि फरायनायावनो थांजोब्बाय नङा होमबा? बिदि दाबुं फामे आइ, नोंबो गोरों गोरा जानांगौना, बेनिखायनो हाजासेखौ फोरोंगासिनो नोमफाया। बुजिदों आइ। आब'आ बिदिब्ला फैसासो लांनो फैदोंमोन। जोबोद खस्थ' दङ खोमा आब'आ। खेबसे खबर लाहैनांसिगोन आं आब'खौ। न'आवबो फैसाखौनो मोनासै माथो। दालाय आइजोंलारिनि थाखाय बहा फैसा नागिरनानै मोनबावगोन आं? एडमिसन खालामनोबो आखायाव फैसा गैजोबा, आरो बेनि सायाव मबाइल नांगौ होननानै बुंबाय थादों। बहा नागिरनानै मोनबावनो दे आं फैसाखौ? सोमस्रि। नार्जिबोदां, बहा थांदोंमोन नोंलाय? मोननैसो डकुमेन्टनि खामानि दङमोन, DT अफिसाव थांदोंमोन आं। नोंलाय बहाथो थांदोंमोन? आं आफामोननि न'आव थांदोंमोन। आच्छा, माबाफोर खामानि दङमोन नामा? गैया, ओरैनो थांदोंमोन। आरो नोंसानि फावगालिनि खबरालाय माबोरै जाखो? माथो बुंबावनो आरो, सेकेन्ड डिभिजन थांनायनि थाखायनो मुलि लोंदोंमोन। मा जाबावगोनथाय दानि गथ'फोरा, पास जाबाबो फेल जाबाबो जेरैबो जारलासो। बेनोथ' जाबायलै, रिजाल्ट होबानो माबा मोनसे ना माबा मोनसे जाखायो। दालाय नोंलाय जोंलारिनि एडमिसनखौलाय बहाथो खालामना होनो सानखो? बेनोथ' जादोंहाय। माबाफोर उसुबिदा जादों नामा? जायाखै, जेबो उसुबिदा। सोलोंथाइनि बेलायाव रावखौबो थगायनाङालै सोमस्रि। आं मिथिगौ नोंहा माबा मोनसे प्रब्लेम जादों। बुं, मा जादों? माथो बुंबावनो आरो, जोंलारिनि एडमिसननि थाखाय फिसानो एसे खम जादों, लोगोसे डिमान्डफोरानो जोबथारा माथो जोंलारिना। आच्छा, एडमिसननि फिसा गैया होमबा? बेफोरखौ सिन्था खालामनाङा दे, आं होगोन। एकाउन्ट नाम्बारखौ वाट्सएप खालामना हरबानो जाबाय। नाजिबोदां, नों बेसेबां सहाय खालामबावनो दे आंखौ? आंलाय नोंखौलाय माथो सहाय खालामसोखोब्रा? सोलोंथाइनि बेलायाव आं गासैखौबो सहाय खालामनो लुगैयो। सोरबाफोर एडमिसन खालामनो हादों हायाखै बेफोरबायदि खोनाब्लानो आं गोसोखौ बोरैबा मोनो। बेनिखायनो जायहा एडमिसननि प्रब्लेम जादों आं हेफाजाब होखायो। आं जोंलारिनि बेलायावबो बेखौनो खालामगोन, नों सिन्था खालामनाङा। थेंक इउ नाजिबोदां, आंखौ हेफाजाब खालामनायनि थाखाय। नोंखौ आं हेफाजाब खालामथ'वाखै। जेब्ला जोंलारिनि एडमिसना जानानै थांगोन अब्ला आंखौ थेंक इउ बुंबानो जाबाय। जागोन दे नाजिबोदां, आं नोंनो वाट्सएपआव मेसेज खालामनानै आंनि एकाउन्ट नाम्बारखौ हरगोन। आच्छा, दे बिदिबालाय आं थांनोसै। औ, आंबो थांनोसै। एमाव राजा, सिरियाखानायाव सफैबाय जों। ओमफ्राय नोंसानि आइ आफामोना बेवहायलाय मा खालामफैदों? बेखौनोथ' आंबो सानदों, आंनि आइ आरो आफाया माबायदि हालोदाव दङ होननानै। थौ सिङाव थांना नायनोसै। आंबो आंनि आइ आरो आफाखौ नायनो बिराद एक्साइटेड। नों नोंनि आइ आफाखौ नुफेरि बायदि मानो बुंदों दे? बिराद गोलाव लं स्ट'रिलाय दुलुर, नों दाहाय बुजिगोन। एमाव राजा, बोरो नोंसा आइ आफायालाय? माथो नोंलाय मोख्रासो नायगासिनो? बेनोथ'लाय दुलुर, आंनि बिमा बिफाया बेवहायनो दं। बहा दं? बेवहायनो दंब्रा, आं दा सिनायासै। आंनि आइ आफायाबा सोर सासेया? एमाव राजा, आंजों सोबा जानानै मेलेमा गाज्रि जाबाय नामा नोंना? ओहो, नोंजों सोबा जानानै आंनि मेलेमा मोजांसो जादों। मानो होनोब्ला आंनि आइ आफाया मोख्रासो, मोख्रा। मा होनदों नों?
जालायनो मोख्रा आंनि आखलाबो मोख्रानो मालाय मोख्रा बेनिखायनो जोबोद दुखु मोनबाय आं मोख्रानिसो फिसा आं मानसिनि फिसा नङा नोंनि बिमा बिफाया मोख्रा मेट्रिक परिखायाव पास जालायनायानो एसेबां जाम्बा आं थैनोसै मिनिना मेट्रिक परिखायाव पास जानायानो बिमाजों थगायजाबाय मानसिनि बिमा बिफाया कि मोख्रा जायो एमाव राजा ओइ दुलु नोंखौ आं मिनिनो लाबोआखै दै आंनि दुखुआव बाहागो लाफानोसो लाबोदों